Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायबा हरबाय आं माने चेनेलनि नामा मा नाम जोंनि चेनेलानो जाहैबाय जों सानैबो खामोना दानिया बांसिन नंगुमाया ब्लग खालामो बे बांसिन भिडिअ खालामनो गोसो जायो आरोना ओमफ्राय आं बानाय जालांबाय माने गोसोफोराव सान्ति देहाफोराव सान्तिनि थाखाय बानाय जालांबाय थ' जेरैखि जाया मानो थ' दिनैनि भिडिअ बरायनाय बावहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै थ' दिनैनि दिनाथ' माबोरै थाङो भिउ फाया कानिस्तांगो थ' दिनैनि दिना माबोरै थाङो दा जोंथ' मिथिथ'ला जायखिजाया नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नोंथांमोनाबो मिथिगोन दिनैनि दिना माबोरै थाङो जायखिजाया बेखिनिखौ बुंनो हायो जे माने सानफ्रोमबो क्लास दोनो मोनायोना जोंनिया ओमफ्राय आं थागोन न'आवहाय हस्टेलाव क्लास ओमफ्राय बिथाङा थांगोन धमधमायावहाय धमधमायाव गोदान बेचनि क्लास स्टार्ट जाबायानो लोगोफोर सोरबाफोर लानो गोसोबा लानो हागोन आरो बिखिजाय जोंनिया मोनसे गोदान जेनेबा काटिं ट्रेनिंनि थाखाय फैदोंमोन नालाय खानैसो आगैमोन ओमफ्राय दायो एमब्रयदारिनि क्लास स्टार्ट खालामनो नागिरदों आङो थ' एमब्रयदारिनि थाखायबो क्लास लानो आवगाय फैना थांफैनाय आगैमोना दिनै फैफिननो नागिरदों थ' सोर फैफिनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आं गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों दिनै मानो होनबा बिसोर आगैमोनखौ लोगो मोनफिनगोननि थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्रायो बे साननैसो आं मेचिन गायाखै आरोना लोगोफोर असुबिदानि थाखाय जायफोर मिथिखागोन ओमफ्राय आंनि बदल नंगुमायानो हेल्प खालामगासिनो बा जोंना रेडि थ' लोगोफोर ओंखाम जानो जोंनिया फैजोबाखै बाथौसो जागोन ओंखाम जानो फैजोबाखै नालाय बाथोन बुट सोमजाना जानोसै फुङाव थ' मर्निंआवहाय ओंखाम जाखांनानै गावबा गाव क्लासाव जिरायबाय आरो लोगोफोर आगैमोना थ' लोगोफोर दसे क्लास खालामनानै ओमफ्राय नै ना लाखिदोंमोन आरैनो दहायो ओमफ्राय सानजौफुनि ओंखाम जानो ना एवफ्रामग्रोना लानोसै आङो ओमफ्राय दाहाय आइया संथोसै ओमफ्राय लोगोफोर ना एवफ्रामबाय थानानै आगैखासे मोनफैबाय आरोना सालबारिनिफ्राय ओमफ्राय नै बे बिराद रायलायगासिनो आरो इसोर माने गामि गंसेनिनो बा गामि लोगो मोननायखाय इमान मिल बाप्पारे गजासा बिनानावनि अननायाव खासे खानै खाथाम खाब्रै खाबा सय आंजों सातजन फिसाजो लोगोफोर साहा लोंनानै आं सायायाव जफैबाय आरोना इमान गरम ओमफ्राय चिरांनि आगै फैबाय दङ ओमफ्राय गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों आं दिनै लोगो मोनगोन ने मानो होनबा बिसोर आवगाय हस्टेलाव थानानै थांखानायमोन आरोना लोगोफोर थ' दसे थाबोनानै मोनफैसिगोन आरो लोगोफोर हाय मोनफैबाय आगैयानो अनिमा आगै मालायसो बा मालाय पाकिस्तानसो गोबावनि उनाव गोसोखौ स्रां मोनलायबाय लोगो मोननानै हे भगबान सोरनिबा साम' बिहरदो सोरबा साम' लाबोदो हे भगबान इमान गोजाननिफ्राय हे भगबान थिखांगौ हाया थेंक इउ चिरांनिफ्राय नलबारि फैबाय साम'आ नै गुदुं गुदुंनो बासाव गाखोनानै नै चिरांनि आगैया इमान खस्थ' खालामना लाबोबाय साम'बो मिथाइबो क्या हे सब आं मोजां नै इमान गोजाननिफ्राय साम' खनना लाबोदो हराव खनदोनो हिमालया गैया थ' नै सिंग्रियाबो आं मोजां मोनो आरो बेखिजा गोनांथि बुस्थु लाबोदों आगैया नै थेंक इउ हेमा आगै साम' लाबोनिबो रायजानांगोन नों दिनै मिथिबाय जायो बोथोराबो इमान गरम सारा मोनफैबायलै जोंना लागाव गाखोग्रायाबो बोरै हमथादों नायनो गिनानैनो
কি বাজার लेस्रा लेस्राखौ आङो लाबोनो खोनादोंमोन मा बाजार इलाय थास' आथिं थास' बिबार लागाव दारागाव মোৰ হেৰিটো আদাটো তাকেতো ওলাব লাগিব ইয়াতে ঢালি পিনি চেক কৰিম না बेलासिनि ओंखाम जानो रेडि लोगोफोर नै आगै मोननो खुरग्रोबाय आरोना गामलाखै मान असुबिदा दोनदोनाय तो लोगोफोर दायो दायो मोनाबिलियावहाय आगै मोना क्लास स्टार्ट खालामफिनबाय आरोना माने सानफ्रोमबो बिदिनो मोनाबिलिनिफ्राय क्लास जायो आरो फुङावबो जायो ओमफ्राय सानजौफुआवबो बिसोर गावबा गाव प्रेक्टिस खालामो बिदिनो क्लासाव थाबाय थानाय जायो आरोना जायफोर आगै मोना हस्टेलाव थाफैयो प्रेक्टिस जाबाय थायो तो बे ग्रुपआ जोबनो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय बेनि उनाव गोदान बेचनि एडमिशन जासिगोन 17 नि उनावहाय सोरबाफोर लायोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय दायो आगै मोना गावबा गाव प्रेक्टिस खालामसिगोन आरो खावसे सिलायनाय खावसे लुदु गेलेनाय बेखौनो लरनै ओंखारबाय सानजाहा खर'निखौ हारि होनो हायाखै बेयासो जितिसिगोन माथो हा खुलुमा सोनाबानिया मा खालामदों साथाम मानसिनि मान हनुमान जाना थांसिगोन नों Soy tini Roy sih aku udah tuh tuh lagu orang kamu jangan nih tasojung oma oke aluna bayi buturan nih ukaha ya nanti kur गोजांसिगोन फर दिन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जोङो जाबाय थानोसै आरोना लोगोफोर बोथोराबो बिराद गाज्रि दिनैनि दिना माबोरै थांखो आं फार्स्टनिफ्राय हानायखिनिखौ शेयार खालामबायानो थ' नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनगोन आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होनना